Hello everyone, good afternoon. नै बिउसि गेटआवहाय बड'लेण्ड हटेलावहाय निरामिस ओंखाम जानो फैदों आं लोगोफोर माने आइटेमाथ' गोबाङानो नै निरामिसावबो नै एकदम भाजा मैथा बाथोन ओमफ्राय नैबे आंनि फेभरेट बानलु बाथोन ओमफ्राय नैबे लाब्रा ओमफ्राय दंबावो खिन्थु आं जाया नालाय माने अनला सबाय नारजि दङ खिन्थु आं जाया नालाय ओंखायनो आङो लाखियाखिसै आरोना थ' आं बेखौ जानानै लानोसै लोगोफोर नोंथांमोनाबो जाफैनो हागोन बिराद गोथाव न'नि ओंखाम बायदि न'नि ओंख्रि ओंखाम बायदि मोनजायो बेहायनि संनाया बिउसि गेटआवनो फैनानै जाफै नोंथांमोनाबो आं माने दिनैहाय न'आव ओंख्रि मैगं लायनाय जायाखै ओमफ्राय आं जानो फैबाय न'आव एसे ओंख्रि दंमोन न'नि मानसिफ्रा जाबाय ओमफ्राय आङो माने हटेलनि जानो लुबैनानै जाफैदों आरोना Bye bye guys, see you again in next video. Tata.